गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। BTR सरकारा 3 बोसोर आबुं जानायाव BTR ओनसोलनि सा 100 मोजां गेलेगिरिफोरनो साफायाव 1 लाख रां आरो बेजों लोगोसेनो BTRनि मोन 10 स्पर्टस क्लाबफोरनो खनकेसर नार्जारी स्पर्टस एक्सेलेन्स एवार्ड 2023 नि गेजेरजों मोनफ्रोमबो स्पर्टस क्लाबनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जायो। बे 5 लाख रांखौ मोननो हानाय स्पर्टस क्लाबफोरनि मुङा फारियै क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननिफ्राय बारहुंखा एथलेटिक क्लाब, पर्बतजरा डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननिफ्राय सिस्टिजरा FC, गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननिफ्राय सालबागान FC, चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननिफ्राय चिरांदुवार FC, बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननिफ्राय फेरेंगा क्लाब, सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननिफ्राय सौदारबिथा दानसोरां स्पर्टस क्लाब, बाक्सा डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननिफ्राय उदांस्रि स्पर्टस क्लाब, तामुलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननिफ्राय सानमुनि युवक उन्नयन संघ, बेहेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननिफ्राय अरगें FC आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सिएशननिफ्राय काबिरालि आदिबासी युथ। फैगौ लक सभा बिसायख'थिखौ लानानै BTRनि गोख्रों राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोबां बाथ्रा दान्थेलायनायखौ नुनो मोनगासिनो। बेबादि समनि गेजेरावनो BTRनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ गोख्रों बाथ्रा बुंदों। जेब्लासिम नरेन्द्र मदिआ गाहाय मन्थ्रि आरो हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि थागोन अब्लासिम प्रमद बर' बिथाङा BTRनि चिफ जानानै थागोन होननानै बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों। हामास आरो इजराइलनि दावहाया दासान्दि गिथावना महर लागासिनो। हामास आरो इजराइलनि दावहाखौ गोबां हादरानो होबथानो नाजादोंमोन, नाथाय दावहाया गिख्रंथावनिफ्राय गिख्रंथावसिनसो महर लानायखौ नुनो मोन्दों। फिन आरोबाव इजराइल आरो हामास रौनिया हान्जाफोरनि गेजेराव गिख्रंथाव दावहाखौ नुनो मोन्दों। हामासनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव इजराइलनि सा 10 रौनियाफोरा जिउ खहा जानायखौ मिथिनो मोनबावदों। बेखौ लानानै इजराइलआ हामासखौ फोजोबस्रांनो गोदान थांखि लादों। हामासखौ फोजोबस्रांनो थाखाय इजराइलआ हामासनि सुरंगआव लैथोनि दैखौ आबुं खालामनानै फोजोबस्रांनो थांखि लानायखौ मिथिनो मोन्दों। जथाय हादरनिफ्राय इजराइल आरो हामासनि दावहाखौ थाबैनो फोजोबस्रांनो दाबि खालामदों, नाथाय जथाय हादरनि दाबिखौ नेवसिगारदों इजराइल आरो हामासआ। फिन खोला गाजायाव इजराइल आरो हामासनि गिख्रंथाव दावहाया जादों। थांनाय सिगांनि समाव इजराइलआ हामासखौ रकेटजों गाग्लोबदोंमोन, नाथाय दायो हामासआ फिन इजराइलखौ रकेटजों गिख्रंथावै गाग्लोबबाय थानायखौ मिथिनो मोन्दों। गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो थाखाय BTR सरकारा गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो। बेखौ लानानै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंदों। BTRनि मोन 40 बियाबाव मोनफ्रोम बियाबावनो गंसे स्टेडियाम लुनो थांगासिनो। देग्लाय बोसोराव गं 7 मिनि स्टेडियाम लुगोन आरो फैबाय थानाय समाव बोसोरफ्रोमबो गं 10-15 लुनानै बोसोरथामनि उनाव गासै मोन 40 बियाबावनो स्टेडियाम गायसननो थांखि लाबाय आरो बेनि खामानिया देग्लायनिफ्रायनो जागायबाय। बेजों लोगोसेनो स्पर्टस एकाडेमिबो गायसननो थांगासिनो। गिबियाव मोन 5 स्पर्टस एकाडेमि गायसनगोन। बेनि उनाव बेखौ लासैनो बारायलांगोन होननानै प्रमद बर' बिथाङा मिथिहोदों। बाक्सा जिल्ला भटार्स पार्टी इन्टारनेशनेल एबा BPI दोलोआ साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लादों। भटार पेन्सन आरो अखन भारत जात्रा आयदाखौ लानानै साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों बाक्सा जिल्ला BPI दोलोआ। मैया एबा 14 दिसेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 22 दिसेम्बरसिम बागानपारा ब्लकनिफ्राय लानानै बाक्सा ब्लक, जालाह ब्लक, गबदना, भबानिपुर बजालि जानानै बरमा ब्लकसिम सोलिगोन। भटार पार्टी इन्टारनेशनेल एबा BPI दोलोनि साइकेलजों हानजा सुरनाया गिबि जागायजेननाय समाव बागानपारा ब्लकनि सिङाव साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। जुब मर्चानि गाहाय नेहाथारि पिंकु दास आरो रायजो कमिटिनि लेङाइ आफादगिरि शिबेन दास, रायजो BPIनि मेडिया सेलनि नेहाथारि पबित्र बर' बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवना होयो। पार्लियामेन्टआव आब्रुथि गैयै खालामनायनि थाखाय गासै सा 15 MPफोरखौ सासपेन्ड खालामबाय। बेनिनो सा 14आ लक सभानि आरो सासेया रायजो सभानि MPमोन। बेनि गेजेराव कंग्रेस दोलोनि सा 9 MP, CPMनि 2, CPIनि 1 आरो DMKनि 2 MPफोरखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। कार्बि आंलंआव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय BTR सरकारा मोनसे गेदेर बाथ्रा फोसावदों। प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारा कार्बि आंलंआव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गेदेर आरो गोनांथार आयदाखौ मावफुंनो थांगासिनो। जर'खायै कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि STH मर्यादानि थाखाय BTR सरकारा रायजो सरकारजों खेबले सावरायगासिनो। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो रायजो सरकार आरो भारत सरकारजों सावरायगासिनो। बेखौ लानानै प्रमद बर' बिथाङा बुंदों,
कार्बि आंलंनि बर' रायजो राजाफोरनि जेंनाखौ लानानै सरकारजों सावरायनाया सोलिगासिनो आरो बेनि फिथाइखौ थाबैनो मोनफुंनो हागौ। आधार कार्डखौ लानानै गोनांथार फोसावनाय। आधार आपडेट खालामनायनि सम सिमाखौ बारायनानै होबावबाय। 14 दिसेम्बरखौ जोबथा सम होननानै सिगाङाव फोसावनानै होदोंमोनब्लाबो नाथाय दायो बेखौ 14 मार्च 2024 मायथाइसिम गासै 3 दानसिम बारायना होनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। बे सम सिमा फोसावना होनायसिम जेबो रोखोमनि फिस होनो नाङा। आधार कार्डनि माबाफोर आपडेट खालामनो गोनां दंब्ला माइ आधार पर्टेलनि गेजेरजों न'आव थानानैनो गोरलैयैनो आपडेट खालामनो हागोन। बेजों लोगोसेनो बेखौबो फोसावनानै होदोंमोन दि जायफोरनि आधारआ 8 आरो 10 बोसोर सिगांनो बानायनाय बैसोरबो 14 दिसेम्बरनि सिगां आपडेट खालामना लानो बिथोन होदोंमोन। नाथाय दायो 14 मार्च 2024 मायथाइनि गेजेराव जेबो रोखोमनि फिस होनाङाजासेनो माइ आधार पर्टेलनि गेजेरजों आपडेट खालामनो हासिगोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।